चिरांनि थाइखाजरायाव आसाम स्टेट प्रेमियार लीग 2023 दिनैनिफ्राय जागायबाय। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव जानाय बायदिनो दिनै चिरांनि थाइखाजरानि राइन' गेलेग्रा फोथाराव आसाम स्टेट प्रेमियार लीग 2023 दिनैनिफ्राय जागायबाय। इउनाइटेड चिरांदुवार एफसी आरो खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब हानजानि गेजेराव इउनाइटेड चिरांदुवार एफसीआ गल 4 सोना देरहासार जानो हायो। हाबाफारियाव एमएलए जयन्त बसुमतारिया अल आसाम फुटबल एसोसिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबिफोराबो बाहागो लायो। खौरां बिजोङाव एमएलए जयन्त बसुमतारिया फोरमायोदि बिटिआर ओनसोलाव बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बिटिआर ओनसोलाव जोलुर गेलेनाया बादायलायनाया जाखांसिनदों। लोगोसे बिटिआर सरकारा जोलुर आरो गोबां गेलेनाय बिथिङाव सुबिदाफोर होनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनिफ्राय मोजां गेलेग्रा जाखांबावगोन होनना आसा खालामो। आसाम प्रिमियार लीग बियो मैया बङाइगाव जिल्लानि बेटबारियाव बेखेवजेननाय जाबाय। दिनैहाय चिरां जिल्ला हिसाबै जोंहा बे थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाबनि गेलेग्रा फोथाराव दिनै जागायदों। गासै 8टा जायगायाव जागोन बियो प्रिमियार लीगआ। फैगौ 5 तारिखआव गसाइगाव रायमानायाव बे जागोन आरो दिनै पर्बतझरायावबो जागोन। दा बेखायनो जोङो चिरां जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशन हिसाबै दिनैनि खेलाखौ जिबायदियै खुंनांगौ बेखौ जोङो जोबोरैनो मोनसे नाजानायनि गेजेरजों दिनै जाफुंहोनो जोङो हादों होननानै बुंनो हायो। आरो दिनैहाय फुटबला थांनाय बिटिआर सुक्तिनि उनाव जि मोनसे नैबे ओनसोला सान्थि फैबाय, बे सान्थि फैनायनिफ्राय जों नुदों जे जोंनि फोथारफ्रा जेराव सामथाय दुनो लाबायमोन, हाग्रा दुनो लाबायमोन, बेनिफ्राय देग्लाय बोसोरसे आं बिदि खोनायाखै जे थांनाय माखासे समाव बेबायदि कम्पिटिसन गैयिखाय हांसोनि बेदरनि माबा माबि खेलाया जोबोद जासोगारदोंमोन। खिन्थु बे बोसोरसेयाव आङो बिदिखौ नुवाखै माने। बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां लैखोन। आरो जिहेथु बिटिआर ओनसोलाव दिनै जोंहा बे प्रिमियार लीगआ सोलिदों, बिनि सिगां जोंहा दुरान काप जाबाय, बिदिनो आसामनि माखासे कापफोर जानानै थांबाय आरो काउन्सिलनि थाखाय ISPL जानानै थांबाय। दा बेजों जोंनि गेलेगिरिफोरनि फुटबल गेलेगिरिफोर आरो फुटबल मोजां मोनग्राफोरनि गोसो गोरबोआव जोबोद मोनसे रंजानाय फैदों। आरो जिहेथु दिनैहाय बिटिआर सरकारनिफ्रायबो क्लाब लीगआव जायफ्रा गेलेदों देरहासार जादों बिसोरनो क्लाबनो 5 लाख खरि फोसावदों। दा बेफोरजों जोंनि गेलेगिरिफ्रा लाइमोनफ्रा जोबोद मोनसे गोसो दुंगादों जे भबिष्यतआव गेलेनायनि गेजेरजों माबा मोनसे जानो हागोन होननानै। आरो नैबे आसाम स्टेट प्रिमियार लीग, बे लीगनि गेजेरजोंबो आं सानो जे चिरां जिल्लायाव फुटबल बा जोंनि बिटिआर ओनसोलाव फुटबलनि मोनसे जावरिखांनाय दंखायो। आरोबाव बेबायदि खेलानि गेजेरजों जोंनि गेलेगिरिफ्रा आरोबाव आगानसे बिथांमोनहा गोसोआव बोलो मोनबावगोन आरो बे जोंनि भबिष्यतआव जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव फुटबलनि मोजां मोनसे थासारि निस्सय फैगोन। आरो जों मिजिं खालामनो हायो बेबायदि थांबाय थानो हायोबा, लांबाय थानो हायोबा जोङो दिनै भारतबर्षआव नुदों जे माने इन्टारनेसनेल लेभेलनि मोनसे मोजां टीम जोङो वर्ल्ड काप गेलेनो हानाय मोनसे टीम जोंनो मोननो हायाखै। जोंनि नैबे ओनसोलनिफ्राय निस्सय बे टीमनि सासे सानै गेलेगिरिफोर ओंखारहैगोनाबो बियो माने गोमोथाव बाथ्रा नङा। बे माने थार ओंथियाव मोनहैनो हानाय मोनसे बास्तब खोथा जागोन बेयो। जोङो मोनसे समावहाय दावराव दावसिनि खेला गेलेनायखौ नुनो मोनोमोन। दावराव दावसिजोंनो फुल जायोमोन। खिन्थु दिनैहाय मोनसे खेला गेलेनाय मानाय बेफोराव जोङो ज' फैलायनो हानाय मानाय बेफोर परिस्थितिखौ नुनो मोनदों। बेनि गेजेरजों सारा मा फोरमायगोन? बे बाथ्राया बेनो जे ओनसोल नाङैनो जिथु सान्थिया फैबाय, रावनिबो गोसो गोरबोआव गिनाय मेवनाय बे बाथ्रानि खोथा गैला। मानोना बयबो उदां गोसोयै बयबो दिनैहाय सोलिनो हादों, थांनो फैनो हादों, खामानि मावनो हादों। जेला मानसिनाव मोनसे प्रेसार फैयो जे माखौबा लानानै गिनाय, माखौबा लानानै संखिनाय, अब्ला बेनाव अट'मेटिकेलि बे सिचुवेसननि थाखाय जेब्लाबो माने काउन्टार होनो थाखाय रेडि जानानै थायो। दा खिन्थु दिनै जों नुबाय बयजोंबो गोरोबलायनाय, बयजोंबो थांलाय फैलाय खालामनो हानाय, रायज्लायनो हानाय, सावरायनो हानाय बे थासारि फैनाय लोगो लोगोनो दिनै खेलानि बिथिङावबो
जेराव जोङो राफ मोनसे जोंनि आखल आखुफ्रामोन बा बिदि साननाय हनाय बा जोंनि बेब'हारफ्रा दङमोन दिनै बियो बयबो नों जेराव नों राफ खालामोबा सोरबायाबो राफ खालामगोन सोरबाया राफ खालामोबा नोंबो बिदिनो खालामनो नाजागोन दा बे थासारिया गैयिखायनो दिनै बयनिबो गोसो गोरबोआव गेवलांसारनाय मोनसे मुड फैबाय गेवलांसारनाय मोनसे थासारि फैबाय जायनि थाखायनो बे परिस्थितिखौ फैदों होननानै आं सानो